बेलेगे हामबाय कुयानो आं जे सुतै जा सिनि कुया सानजनानि बागै ब सुबा खाथा जोंथ' आगिनि सिमिनो काहामकै साइमनो इ मुनाय सन्जना देबरमा सा खामिया केन्सार बेमार बाय क्लाइ टंका हनै अ क्लाइ टंमना नुगै बंनि रां करै बागै लुकुना सुबास सानै जे लुकुनि सुबास मामा बायना मुनाय सन्जना देबरमा बायरा बुम्बाय तलां लाखिया फियाबा ताबो बरक ताइसा मुनाय सन्जना देबरमानि बागै लुकुनि थानि हेल्प सुबास नांगै टंफिका मुनाय सन्जनानि बागै आ बागै जों साव फादिंखाय जोंबो मुनाय सन्जनानि बागै जे मानतै जों 1 टाका 2 टाका 3 टाका खाय सोबा लायनो सिनि सोबा माने बिसिंतै मुनाय सन्जनानि सागबो हामबै थांमोनातै आ बागै जों जत बाल बाक्साके मुनाय सन्जनानि बागै 1 टाका 2 टाका खाय सोबा लायनो 1 टाका फाना तबले रां नुब्ला ना हायफोनो जे सिनि मानतै तो जों सोबाय दंबले आ बागै जे माने हिंके तो आबनि गोबां टाइपो सोबाय मानो फियाबा बाक्सा बरंनो नों माने हिंके मुनाय सन्जनानि बागै रांनि ना बागै बाजाराव जों बिखा सानमानिबो जों नुखा माने चान्दा खागलाय मानि दा आबा हाकिबो जों नुखा फियाबा अरांनो बरक रसे रहैया बरक से चाव अरांनो आलका नाम्बार रहै माने आबा हाकि चाव होनबो जों खोनाय दंखा आबा हाकि सामानि बेलेन्स जाया गायसा बरंनि मुंनो तो गैसामानि अब बेलेन्स जाया हासि आरि नों रहरा मोजों फैबा डाइरेक्ट नाम्बार रहता बंनि फेमिलि नाम्बार तामले आबा हाकि रांले नरले थुंका बाजार बाजार बेराय मुनाय सन्जनानि फुटनो फुनुगै फियाबा इ मुनाय सन्जनानि फुटनो फुनुग माले अ रांले नरकसि चावै पायो हंकाय आबो बाइकिं नायबा नरक आबा हाकि सामानि बेलेन्स जाया हासि जों अर जत बरंनो रां चावनि साया जे मुनाय सन्जनानि फुटनो फुनुगै आबा हाकि बाजार बाजार बेराय रां थुमलायमानि फियाबा रहनाफोरखाय रहैया बरक चावै पालियो जे अ बरंनो से जों सावो जों केबनि मुंनो अर मेनसन बखाया जों केबनि मुंनो खुब खुया अर जे रां जानाय बरक जों अबनो साव अर जों केबनो सिरिनाबो थांगिया